Warna yang mana dia mau tenang nak? Mau tenang nak? Berian ya. Color teh mana yang dempai? Grup ini ke color tu? Jigung sana. Dasu start kamu kan right ke? Jadi grup ayo nu nak rau maintain kamu nak hayak ini kamu seberapa? Maintain kamu nak hayo ni ibis ni marau dan ikrozen sampai. Mbak sana nambah ikrozen sampai mbak. Ya happy dah. Langsung ada mana dek? Pura lah thang siang ini gambaran nani sampai. So guys, mana gariya bara tahu gaya deh signal mari kita ada ada liter senalan yang jipuau lah ada liter sebab sebab maili sebab kintu kula tahu kintu maili ada. Ma tuze salam Bonde Mataram. Oke. Kau ni mabakang ni gede siku di kuliner rengang. Direct service nan judi on kam naik ke ba kuliner renggen. Itu ni di gede kang kuliner rengang deh guys. Mantap kuliner kemcia. Gangse kotai ke dapur teman ni lagu baik guys. Nanti mana mabai nang de. Omfrai dah ni yang gangse gan nani lah kabai pura setra dan nolah sigan lah kancang. Mana logo ke siang tinggal le munce, bai un tinggal le munce darna, mundi hudu. Palde kau siapa mana dah? Oh, nih benar na. Mana un tinggal le munce darna logo ke, nih benar logo asingnya, grupnya. Ini pai, aru un tinggal le pada munce kau deh. Mundi darna grup ni, mana logo ke, muzan dah deh. Falak sih ada ramai kona tu, bahar falak sih. Warna yang mana dia mau tenang nak? Mau tenang nak? Berian ya. Color teh mana yang dempai? Grup ini ke color tu? Jigung sana. Mana uncing menceh, senci menceh kadar na. Empai ni saya dah gusung gede zat yang mana sek nang ini ada. Ya pora dibi. Lang ni siang ah, empai kau bener. Boreran na ni siar naga sedih buat. Bapak, saya tapi dah. Lang ni sih. Ada mana? Pura lah thang siang ini gambaran nani sampai. Ini lah musuh. So guys, mana gosla ke ang labai grup ni ke, nih tamun pura uno bonai nih udah na, empai benar bo bonai nih dengemen, kintu dah rau bo mani digede ma babai thaya kena grup ang se ke bare manage kamai thada na, ini kena hagwa ke na guys, ari tinggal noni kamani bo denge, empai ari lagi si ari tinggal nih grup ni mata mari gas denge, ari 15 Agustus abo sokai bai, ke pura manage kamna hagwa zada guys mesti dena. Loomजानाय बाय मोजां जाबाय र' आङो लोमजानायनि थाखाय न'आव रेस्ट लाबाय थादों लोमजानाय बाय हामबाय सान्दुङाथ' सान्दुं पुरा डेमेज खालामना होयोलै मिथिदों ना बैया डेमेज खालामो मा कसम बे बैया डेमेज खालामखायो मिथिदों ना आखायाव नोङो जेबो आखायाव सिङाव गस्ला गानाना आखाइ गोजा थांनाय जायो इयाव ओमफ्राय आखायाव सान्दुं नांबाय थागोन गारि सालायनायदो जेबो तत मोनला बार नांबाय थागोन ना गारि सालायनायदो खिन्थु सान्दुङा दे आखाइखै थिंगाले जाख्ल'जोबगोन जाख्ल'नानै इयावनो माने मोदोमफ्रा एसे डेमेज जायो आरोना डेमेज जानानै मानसिया बोरैबा सोमजोजो जागोन इयावनो ओमफ्राय लोमजायो इयावनो लोमजायो र' मानसिफोरा सान्दुं गोसायाव थाबायो इदि गोदोनो सोरबा ओमफ्राय उखा मुखा गरम मोनदोंना दुगैना लागोन ओमफ्राय गगा मोनगोन सेस थ' गाइस दा जियानो जाया माने गाइस नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो गस्लानि कालारफोरा माबायदि नांदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय तो गाइस इनिफ्राय दा गस्लाखौ लाना फैबाय ओमफ्राय दा नै न'आव मोनफैबाय आरोना गाइस तो गाइस मा खालामनो उपाय गैया जोङो माने फाउन्डारफोरा साब्रैयानो जादोंमोन खिन्थु साब्रै जानायाव इसोरो माथाखौनो मारिबाय थाया गुरुत'खौनो माथा मारिया आं बेनारनि दायथ' होदोंमोन इसोरनो बेनारनि दायथ'खौबो माथाखौनो मारिया कलबो खालामा फैसा बिदोंमोन फैसा हांनाय फैसाखौबो ओमफ्राय हरा
तो इदि गोदैनो आरोना गाइस इनिफ्राय दा बाखि दायथ'खौ आंनो लाजोब्बाय दा फाउन्डार आंनो सासेल' जाना दङ आरोना इदि गोदैनो इनिफ्राय गासै मेम्बार्सफोर दा टटेल दा जोंनिया 11 जन जाबाय 11 12 13 14 15 जनानो दङमोन खिन्थु 15 जनाव आङो माने 15 जन नङा ओरैनोथ' जोंनिया बुंनो थांबा दा 20 जनासो जाखागौमोन आगोल खनसे भिडिअ होनायदो लाबदो टटेल जोंनि फाउन्डारदो ओमफ्राय मेम्बार्सदो टटेल जोंनिया 20 जनसो जागौमोन दा ओमफ्राय थाङै थुङै बिसोरो इमान गुरुत्व होबाय थायोनि आं इमान माथा मारिबाय थायाखै आं हारसिं माबा मोनसे खालामगोन होननानै बिसोरखौ माथा मारिबाय थायाखै ओमफ्राय डाइरेक्ट ओमफ्राय दा टटेल 11 जन जाबाय आरोना जोंनिया टटेल आं फाउन्डार जाना दोङो ओमफ्राय दा टटेल मेम्बार्सदो जोंनिया टटेल 11 जन जाबाय ओमफ्राय जुदि उनाव जुदि सोरबा एड जानोबा एड जागोन खिन्थु आं जाला मालाखौ लाया दे गाइस आं जाला माला फाल्टुफोरखौ लानो हानाय नङा मानो होनबा ग्रुप मोनसे बनायाव बहुत मेनटेन खालामनायाव बहुत माथा गरम जायोना बेनिखायनो आरोना गाइस ओमफ्राय ना दा नै दासो स्टार्ट खालामगोन राइडखौ जोंनि ग्रुपआ इयावनो न'खर रावबो मेनटेन खालामनो हायाखैनोखा मानसिफोरा ओमफ्राय मेनटेन खालामनो हायैयावनो 20 जननि मार्टआव दा नै 11 जन जाबाय होमबा सानना नाय होमबा 11 जन जाबाय होमबा बेसे माबायदि मानसिमोन इयावनो मिथिजोब्बायना दा थ' इदि गोदैनो गाइस बेनिखायनो रावबो जाला माला सोरबा जुदि ग्रुप खुलिनो सानदोंबा ग्रुप खुलिनो नाङा मेनेज खालामनो हागौ जालाङो आरो इदि गोदै जाला माला आलबाल ग्रुप खुलिनानैबो माने मानसिफोरजों रावबो गाज्रि बुंजानो नाङा इदि गोदै आरोना गाइस आंनिफ्राय खावलायनाय जादों नोंथांमोनखौ बेनिफ्राय गाइस दा जियानो जाया मानो गाइस ओमफ्राय दा आंबो गस्ला लाबोबाय ओमफ्राय गस्लायाथ' माबायदि नोंथांमोननो फार्स्टनि भिडिअआवनो खोन्थाखादो ओमफ्राय लग'खौ होखाबाय उनथिं मोनसे सिगांथिं मोनसे उनथिं मोनसे इदि गोदै लग' होबाय आरोना ओमफ्राय सान्दुं गोसा आं बरिया नै मोनसे बारिथिं गालै आरोना इयाव ज'नो होननानै फैबाय दा इयाव दसे ज'नोसै थ' नोंथांमोना गासैबो नायबानो जाबाय 15 आगस्टनि भिडिअआ माबायदि जायो राइडआ माबायदि जायो जोंनि फार्स्ट बड'लेण्ड ड्रागन बाइकार्स ग्रुपनिया थ' नोंथांमोना नायबानो जाबाय दे गाइस अके दे होमबा दिनै भिडिअ बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थाबैनो जय इण्डियान जय बर' हारिनि